बावलांगोन नामा आंनि मोजां मोननायखौ उन समाव मानो बावनांगौ आंलाय हो मानो बिदि बुङो नोङो नङालै सना नोंखौ आं बावलांगोन बायदि मोनबाय थायो सना गोसोआव आरो आंखौ गारना गुबुनजों हाबा जागोन बायदि मोनबाय थायोलां जाम्बा मानो बिदि बुङो नोंलाय नङालै सना गोसोआसो बुंनो थिनो मानोना आं निखावरि नोंहा धोनिनि फिसाजो नोंना नोमा नोम्फाया आंनो हराब्ला देनां हे नों मा खालामगोन आं खारखुमाना हाबा जागोन नोंजों सना इस नोंगौना नङाथाय खारखुमानो हामारगोन दा नोङो मानो हाया जानांगौ सना हायोब्लाथ' मोजांलै सना नाथाय माजों खारखुमानो आंहादि बाइक गैया मा साइकेलालाय माथो जाखो साइकेल दंखायोना नोंनाव औ दङथ' आरो होनबालाय माथो जाम्बा दोद फाग्लि आंखौ मा जाम्बा जाम्बा होबाय थायोब्रा नोंलाय गावहा सियानखायथ' साला जेबो नङा बेफोर थ' थांनोसै बेबि आयौ दानो औ दसे थाथ'बावदोब्रा सना दानो थाङो नामा है बेबि गाबोनबा लोगो मोनलायगोन दे आइमोन आंखौ नागिरगोन दा बारा गोबाव जायोबा बहाबा थांदों सानलायगोन दानो दे अब्लालाय थांदो सना बाय दे बेबि थाथ'दो बाय बाय दे बाय थेवब्लाबो गोसोआव मानोबा खोमसि दरसि गिखांनाय फैयो आहा बेनि बिमा बिफायाखि लामब्रेखौ आंनो हरगोन सिमाङावबो नुवाखै आं थेवब्लाबो मा जायो आंनि खाफालसै बियो लामब्रेखौ मोनाब्ला थैगोनलां माइरि सयथिबो मानसिया जिउआव खनसे थैखायो थैनायनि थाखाय जेबो टेनसन गैया आहा नाथाय बिमा बिफानि बारै साना नायोब्ला गोसोआव जोबोद दुखु मोनो खाफालानो बेनोसै माथो खालामनो गसायानो आंनि खाफालखौ हावरिया महरै खालामनानै दानानै हरबाय जेला माथो खालामबावनो गाबनाबालाय मा मोननो दुखुथिया जिउ नायलांसै मा जायो उन समफ्राव जावैसोसो लेंखासैहां नोंगौ आदै सना मा बुङो नोंलाय जेबो नङा मादै लिंजागोन बे औ जावैसो जोंनि आइलामब्रेनि थाखाय नोंखौ फसायखाबाय आं बेखायनो जावैसो लिंखाबाय आङो दानो जेबो नङा दे आयै लिंबाबो अरजाया दे फाग्लि बुरिया गोदाव सोराव सोरखौ जाला मोनला दानो जावैसो लिंलाबायखो फाग्लि बुरबक नों सिनायथा आंहा आइलामब्रेनि थाखाय सासे साख्रियावला सासे बिजामादै फसायनाय दंखायो जाम्बालाय बेखौसो होनदों आंलाय बुरबकआ जोंहाबा जोंना फिसाजोआबा गोसथोनाय दंखायो ना मायो बेबा आं मिथिया बेफोरखौ आं नायनायजोंसो हाबा जागोन आंनि फिसाजोआ मिथिबाय दा आंबा गोदोहाय बिमा बिफा नायनायजोंसो हाबा जानो मोनदों रावबो गोसथोनाय सेंग्राजों हाबा जानो मोनाखै फाग्लि नोंहा हाबा जानो मोनाखैब्ला बेहा हाबा जानो मोना नामा बुरबक आं जेबो मिथिया आंनि फसायनायजोंसो हाबा जागोन आंनि फिसाजोआ आं बेखौल' मिथिगौ आरो बेनि बारै आं जेबो मिथिया फाग्लि फिसानाव सोंगोरा हसिया बिदि जाला मोनला डिसिसन लानाया मोजां जायाखै नोंना जानाय जायै आं मिथिया आंनि फिसाजो आं खांदों बादों फेदेरदों फोलावदों दा आंनि गोसो बायदि आङो बिलाइ हरगोन नोंहा मा नांजादों हा नोंथ' बाफेरबावाखैसोमोन फिसाखौनो बाल खिनाय हासुनायखौनो दांनो मुगैयोमोन नोङो आरो दा मा आंनि खामानियाव हेंथा होदों नोंलाय बिदिया सोलिया आंनि न'आव बिदिया सोलिया मा बिदिया सोलिया बेलाय बुरबक आंनि खामायनाय नङामोनब्ला बे फिसाजोनि गस्ला पेन्टखौ नों बायनानै होनो हागौमोन नामा हो गावल' खांनायफोर बायदि बुजिथारो बियो फाग्लिया थेवबो आंसो बांसिन नायदों मिथिबाय दा लाजिया फिसाजो सासेखौनो बाफेरामोन ना बामफेरोमोन जेबोखौनो खालामोमोन माथो नोंलाय आंसो लानांबाय थायोमोन सिरिसे साबाबो आखाइ साबाबो बिखुं फाफ्लि फाफ्ला साजोबबाबो आं साख्रियाव थांनाया बोरै लानो हानांगौ फाग्लि दाथ' साख्रिनिसो बाहाना फिसालाखौनो थिनबा खारनानै थाखुमाहैग्रासोमोन फाग्लाया लानो बानानै खि हखांनानै गारिनो थिनबा गारियामोन बुंग्राय फुगारनो थिनबा फुगारामोन मुगैयो दांनो बायो होननानै थायोमोन मा दा बिदि आंनि फिसाजोखौ आंनि गोसो बायदि बिलाइनो मोना बेलाय हा साख्रियावलानोसो हरगोन लाख थाखानि गाज्रियाव जिरायग्रानोसो हरगोन आङो मिथिबाय आंनि फिसाजोखौ साख्रियावला नङाब्ला आरो न'आ थाला थाला थिनथाला नङाब्ला आंनि फिसाजोखौ रावबो खिबावाखै होननानै मोनलाङा नैबे नोम्बै बिमा फसायनाय नङाबा आरो मा गोना इसे खस्थ' 9 मास लानानै जोनोम होना फेदेरनानै फोलावनानै लेखा फोरोंनानै साख्रियावला हौवानो हराब्ला बे माबा मोसौ गुमग्रानो हरनोसै बुरबक फाग्लि दाउलेब गावरेमा दाउलेबलेबनो फाग्लिया दाउ खिबु जासोगारदोंमोन दाहाय गोदो उन्दैयाव लेब रायलायबाय थायो फाग्लिया आं नोंनाव सोंदों फाग्लि नोंनि फेदेरनाय फोलावनायखौ माबा हारसिं रायलायलांला फैबाय फाग्लिया गोदाव सोरावनो फाग्लि खामानसियानो बुरबक फाफसि मिनिनो जायगा मोनाखै बेयाव थां गाबागाव रुमाव थांनानै मिनिहै बेयाव दा मिनि आंनि सिगाङाव थायाबो आं नोंनि नाङा फाङा गोदाव सोराव लेक्सार मारिनायाव आंनिखौ जानानै मासि महारानि फाग्लिया नङाब्ला गावबो गलामनि फिसायानोसैमोन
फाग्लिया रुवाथिसो थानानै जायोमोननो गोदोहाय नङा नों रुवाथिसोमोननो फाग्लि आरो बखालि थानानै जायोमोननो गोदोहाय आंखौ नुनानै बिमा बिफाया हरबाय साख्रियाव ला नुनायखाय गावना गोसोथोनाया दाहोनाखासोमोन नङाब्ला बुरबक गोदोनि बाथ्राखौ रायलायबाय थानांलालै लाजिनाय मोनो आङो दालाय माथो साला रुवाथि थानायाव लावखारखौ गोसोथोग्राया नोंनोमोन माथो लावखारफोरनि दुगैनायखौबो नाहरखुमायोमोननो नोंलाय बाखाबायसो आं रायलायबाय थानांला गोदोनि बाथ्राफोरखौ जानानै थांबाय जोब्बाय दाना मानो लाजिदों हो थांदो फाफि गाबगाव रुमाव थांनानै थायो बेयाव लेक्सार रायलायबाय थानाङा आंनि सिगाङाव जाम्बिया रागा जोंलाबायबावबाय आयै माबा फना उनावनो दंमोन बिजामादैयासो खोनाजोब्बाय बे सेसनो थैबायहाय आं गोदो रुवाथि थायोमोन होननायखौ खोनाबायदां थैखाबायहाय मा जाबावनांगौ जाखो खोनायाखैबा हामगौहाय इसोर गुरु नङाबा आंहा इमान गिदिर साख्रियावलानि फिसालायानो थांग'थारसिगोन आयै खोनाबायबा थैखाबायहाय आयै लस जाखासिगोन बिजामादैयानो हाबाब सयथि हेल' जावैसो हेल' जावैसो खोनादोंना खोनायाखै जाखो खोनायाखैलै आयै हाबाब खोनायाखैनो मोजां जाबायहाय इसोर गुरु खोनाबा सेस जाखाबायमोनहाय बिजामादै इमान साख्रियावलायानो थांग'सिगौमोन माबा जावैसो औ माबे माबा जावैसो जेबो नङा माबा जोंनि आइलामब्रेखौ नायनो फैदो गाबोन समफोर जाम्बालाय नायफैखादो दानो जाम्बा नायफैखानाय बायदि जाया दा उनाव सोरबा नायफैबा जारला जागोन नोंहासो नायफैखादो दे आयै जागोन दे ओमफ्राय नायनो मोजांखादा नोंना फिसाजोआ महराव हाबाब जावैसो महरखौ सिन्था लानाङा नोङो जाम्बा नायफैखादोल' गाबोन समफोर दानो नङाबा सोरबाफोर नायफैलाबायनानै लांबा नोंहा सिन्था जागोन देनां उनाव फसायनाया आयै होलाबायगोन फाग्ला नायफैखादो माबार जावैसो सना नायफैखादो जाम्बा ओरैनोबा आंना फिसाजोआ सख्ल' बख्ल' गुफुर गावदांदांथार फाग्ला नायबानो फसायखागोन नोङो नायफैखादोल' माबार मिन्थिबाय जावैसो सना औ जागोन दे आयै जागोन दे समफोर थांगोन आं दे अब्ला जावैसो सना नोमा नोम्फाखौबो लाफाखा दे जागोन दे औ दे बिदिबालाय दोनथ'सै दे जावैसो सना दे औ दे आयै दे दे जावैसो सना दोनदो दे याहु दे दिं थिके दिं मोनजासिगोन बावला बिजामादै मोनसिगोनहाय साला एबारहाय फैसा बिनानै लाखिखानांगौ 5 लाखसो फिसाजो बिलायनायनि दिं थिके दिं बे हाबाब आयै मा हारसिङै जाला मोनलागान खनलाबायखो आयै सोरनि हाबानि नोंनि हाबानि फिसा मा सोरनि जालाबायनांगौ आंहा सोर दं नोंल'सो दं आयौ आयै आंनि हाबानि औ फिसा नोंखौ सासे सेंग्रा नायनो फैगोन दिल्लीयाव थायो मानसिया समफोर फैगोन फिसा आं रायलायहरखाबाय नों रेडि जानानै थाबानो जाबाय मिथिबाय मा दिल्लीनि सेंग्रा आंखौ नायनो फैगोन आंनाव सोङा हसिया मानो बिदि खालामखो नों आयै खमसे खमथ' आंनाव सोंगोरमोन मा सोंगोरनो फिसा आंनि खुसियानो नोंनि खुसि नङा जाहैबाय थेवबो आयै आंनाव सोंगोरबा मोजांसिन जागौमोन सिन्था लानाङा आइ मालदारखा हौवाया साख्रियावलाखा दिल्लीयावनो फ्लेट दङ बिसना 10थासो डेन्जार मालदारखा नोंखौ आराम जाहोनो हागोन फिसिनो हागोन सिन्था लानाङा आइ नों बास हाबानि थाखाय राजिल' जाबानो जाबाय दे आइ सना दे आं दानो हाबा जाया आयै आङो एथ' गोजान जायगायाव थानो बायो आं गामि फिसायावनो थानो लुबैयो आं हाबा जाया दानो मिथिया दा जाम्बि एथ' मोजां साख्रियावला हौवाखौनो बारग'हनसै नोङो जाम्बि बेफोरबायदि साख्रियावला हौवाखौ दुनियायाव नागिरबाबो मोना दे मिथिबायना आयै आंनो साख्रियावला हौवा नाङालै आं साख्रियावला हौवाजों रायजो जाया आङो साख्रि गैयिजोंसो रायजो जागोन नोम्फा होन नोङो बबे बिमा खर'आव साख्रि गैयिजों रायजो जालाबायनांगौ जाखो फुरा दुनियायावनो सिख्लाफ्रा साख्रियावला हौवानि थाखाय रोनावो फाग्लि जायो आरो नोंहा माबा गलाम हौवाजोंसो रायजो जाबावगोननो थैबायहां सयथिबो बबे बिमा खर'आव जोनोम जाखोब्रा बेफोर गथ'फ्रालाय मा होनना बुजायबावनांगौ जाखो आंखौ बुजायनाङा आङो साख्रियावलाजों आं हाबा जाया फाफि गथ'आ गाबबावबाय बुजिनो नागारै माबा आं बुजिनाङा बुजिखानायसो आं साख्रि गैयिजोंसो हाबा जागोन मा होनना बुजायबावनांगौ जाखो बेफोर गथ'खौलाय ना नोंहा मोजां मोननाय दंखायो नामा हो सोरबाफोर औ दं हौवाया साख्रि मावनाय नंगौना नङानो ना गलामसि साख्रि मावा बेखायसो साख्रि गोनां सेंग्राखौ नाङा बुंलायदों बबे बिमा खर'आव गलाम सेंग्राखौसो नागिरना मोनखोहाय गोसोथोनो मा होनबावनांगौ जाखो थैबायहाय आङो सेसखासै गैला मा जाबावनांगौ जाखो फाग्लिसो गथ'आ गलाम सेंग्राखौसो गोसो मोनबाय नोङो जाम्बि मालायफ्रा साख्रियावला सेंग्रानि फाग्लि जालायो नोंहा गलामनिसो फाग्लि मा गलामा मानसि नङा नामा आयै साख्रियावलायाल' मानसि जाहैबाय बिदि नङा
फिसा थांनानै थानो थाखाय बबे साबसिन हो बबे साबसिन अननाय आरो मोजां मोननाय गैयाब्ला थांनानै थानो जेबो मुलाम्फा गैया बे मुलुग संसाराव थाखा फैसा थाबाल' मा जानो आयै इमान गिदिर न'खरनियानो जाया मानो इमान गिदिर साख्रियानो मावा मानो नाथाय अननाय आरो मोजां मोननाया गैयाब्ला बे न'खरा माब्लाबाबो जौगानो हाया आयै हाबा जाबालाय मा जानो आयै हाबा जानो गोसोब्ला जानो हायो नाथाय जेराव आंहा बेजों अननाय आरो मोजां मोननायानो गैयाब्ला आं बोरै हाबा जानो आयै बे साख्रियावला सेंग्राजों जायजों आङो हाबा जानानै उनाव अनलायनानै रायजो जानो हागोन बेजोंसो आं हाबा जागोन आयै हाबा जागोन बुजिनानै ला आयै रां रुफा धोन दौलतजों माब्लाबाबो न'खर संसारा सुखि सान्ति जाया रां रुफा धोन दौलतजों खुसि जानाया सानसेनि थाखायल' आयै बेफोरो नाथाय जेब्ला रां रुफा धोन दौलत गैया अब्ला दुखुआवनो थाफिननांखायो बा सोर फोरोङा नोंखौलाय नोंनि नोमफा नामा हा माथो आंलाय बेफोरखौनो फोरोंथाराखैमोन माब्लाबाबो से लाजिबाय आं दुनियाव गलाम सेंग्राखौसो गोसो मोनबाय आंनि फिसाजोआ गोसोआव लाखि फिसा नों आं फसायनाय सेंग्राजों हाबा जायाब्ला गुबुन रावबो सेंग्राजों हाबा जानो मोननाय नङा बे गलाम सेंग्राया हाजासे नोंनो अननाय आरो मोजां मोननाय होनो हाब्लाबो नोंनो लुबैनाय बुस्थु फिसा फिसौ मुवाफोरखौ बियो सुफुंनानै होनो हानाय नङा फिसा नों बुजिनानै ला गावनो सानना नाय आं मोनथिया आं बेनो गोसो होखाबाय आरो आं बेजोंसो जुलि जागोन आं फावसायनायाव गैला मा नों बिदिसो बुंबावबाय खबरदार फिसा साननैसोनि उनाव नोंखौ सासे सेंग्रा नायनो फैगासिनो दङ बेनि थाखाय रेडि जानानै थाखा नङाब्ला नोंखौ न' सिंनिफ्रायनो बायरायाव ओंखारहोनाय नङा आङो आयै नों मानो बिदि नों मानो आंनि खोथाखौ बुजिया मा नों आंनि खोथाखौ बुजिदों नामा हा